गिथावना गिथाव बाथाव गारबोनाय समाव Ndfbनि केम्पआव बेलागुर हुंनानै बयनिफ्राय जौसिन बेलागुर हुंदोंमोन। बेबायदि समाव गुफुर हालामनि सासे बिर जोहोलावआ थैनो गोनां जादों। उदालगुरिनि सासे बिर जोहोलावआ बासियो। गिथावना। बेनि थाखायनो आं बर' हारिनि गेजेराव सांग्रां खालामो, जाहाथे लोंला जाला गथ'फोरखौ लानानै बेलागुर बे लगायनायनि खाथियाव जाहाथे गथ'फोरखौ साखाथियाव लाया, लोंला जाला बिथांमोनखौ खाथियाव जाहाथे लाफानानै बेलागुरखौ दा लगाय। मागो दमासि होननानै बुङोबा Ndfbफोरनि गारबोनाय माखासे जाथाय, गोरबो बिखायाव दोरफो दोरफो बावनो हाया। जेब्ला भारत सरकार आसाम सरकारनि खावलायनाय बा BTC सरकारनि खावलायनायाव Ndfb आफादा सरकारजों सावरायनो थाखाय 6 फायाराव जेब्ला फैयो, बिनि उनाव उदालगुरि साबखाथि 1st बेटेलियन हेडक्वार्टार मागो दमासिनि थाखाय जेब्ला बयनिफ्राय जौसिन बर' गामि एलेकायाव 60 फुट गोजौ बेलागुर हुंदोंमोन। बे बेलागुर हुंनायनि जि जाफुंसारनाय, गाजा गोमजा बे मागो दमासिखौ खुंदोंमोन। खुंनानै जानानै थांनाय जाथायखौ आं मानो थाखाय गोसोखांदों, जाहाथे जोंनि बर' माहारिनि गेजेराव जाय बेलागुर हुंनानै फुंनि समाव बेलागुरखौ दुगै लोबै मोनफ्रोमबो माखासे गेना गोरोन्थिनि थाखाय बेलागुरनि साखाथियाव थानानै गोजाम बोसोरनि माखासे गेना गोरोन्थि मावनायखौ बिदाय होनायजों गोदान बोसोरनि थांखि बिथांखि लानानै जेब्ला बेलागुरखौ गोथार सलायजों लगायो, बेलागुरा जोङो। बे समाव अनेक बुस्थु औवा थुख्रा बायदिसिना थुख्रा होनानै मायुंखौ बा बे बेलागुरखौ बेरफुहोयो। लोंला जाला जुदि साखाथियाव थायोबा बै औवा बेरनाय बायदिसिना बुस्थु बेरनाया हयथ' साखाथियाव थायोबा सोरनिबा अरखि बेदेरनाया सोरनावबा जियाव नांनो हागौ। औवा लोंनाय मानसिबा हयथ' बे गावनाव बे अरखि बेदेरनाया जियाव खामनायखौ मोनथिनाय नङा। आरो अबेबा जुदि गिथावना बेरफ्रुग्रा मुवा जुदि होफादोंबा हयथ' सोरनिबा देहा मोदोमाव आक्रमण खालामनो हागौ। मानो होनोबा जेब्ला गारबोनाय समाव साबखाथि केम्पनि जि बेलागुर हुंनायनि जौसिन बर' एलेकायाव बे बेलागुरखौ हुंनानै जेब्ला बेलागुरखौ लगायनाय टाइमाव गोगोम औवाफ्रा जिबायदि नांगौ बेबायदि आवाज होनो हायियाव एटम बम, फरखा बमखौ दिपखलनि बे लहा पाइपआव, गथा पाइपआव सोनानै जेब्ला गावो, अब्ला बेरफुनानै गुफुर हालामनि सासे Ndfbआ थैनो गोनां जायो। आरो उदालगुरि हालामनि सासे बिथाङा फारसेजों हाबदों, फारसेजों ओंखारदों। उननि बिखुं खाथिजों हाबनानै सिगांनि एसे सिगांनि उदै खाथिजों सोरखियो लहाया। आरो बिदिनो सोरनिबा मोदोमाव नाङो। जोंबो दंमोन बे समाव साबखाथि केम्पआव। बेफोरबायदि जाथायखौ गोसोखाङोबा जोंनि बर' माहारिनि गेजेराव जाहाथे सांग्रां जानाया मोजां। सोरबाया जुमाय बथलखौबो
अराव गारसोमनानै बेरगोन खोमा होननानै दोनहरनो हागौ। सोरबाया एटम बम हरखाब बमखौ सोरबाया हाजो खाथिना मैदेर फैयोबा मैदेर गावनो थाखाय दोननाय सोरबाफोर बेबायदिनो अबेबा औवा हासुं अबेबा लहा हासुङाव गावनानै जुदि गावोबा बेरफुयोबा जाहाथे दा एक्सिडेन्ट दाजाथों खावलायो आंनि गोसो गोरबोजों। जेब्ला जों जाबोनाय मोगथाङाव गावनि मेगनाव गावनि खोमाजों नुनाय गावनि मेगनजों गावनि खोमाजों गावनि साखाथियाव जानानै फैनाय जाथाय, बिनि थाखायनो आं खावलायो जोंनि बर' माहारिनि गेजेराव जाहाथे बेबायदि दाजाथों। गारबोनाय समाव गिथाव बाथाव 60 फुट गोजौ बेलागुर हुंदोंमोन उदालगुरि साबखाथि Ndfbनि केम्पआव। बेबायदि समाव जाथावै जाथाया जानानै गुफुर हालामनि सासे बिर जोहोलावा थैनो गोनां जादों। मानो थाखाय? बेलागुर हुंनायाव थैयाखै, नाथाय जेरैबायदि बे बेलागुर हुंनायाव औवा गथा गथा गारसोमो, बे औवा बेरफुनाया गोसा गोमैनि थाखाय दिपखल बानायनो बै दै सिरग्रा बे पाइपआव सोनानै एटम बमखौ गावदोंमोन। बे एटम बमखौ गावनायावनो गथा पाइप बे माबायाव दैनि बे दिपखल बानायनो होननाय दोननाया बेयाव सोनानै गावनायावनो बे बेरफुनानै फेसाब खालायग्रा खाथिजों गुफुर हालामनि सासे बिर जोहोलावा, आरो अबेयाव हाबदां गोसोआव गैला, आरो उदालगुरिनि सासे बिर जोहोलावनाव उननि दा बे जान्जि जरानि एसे आरो बे उदै जरानि खाथिजों हाबनानै सोरखियो। बिथाङा बासिदों गुवाहाटियाव लाबोनानै। बिनि थाखायनो आं खावलायो, आरो जाय गुफुर हालामनि सासे बिर जोहोलावखौबो बासायनो नाजादोंमोन, नाथाय लामा ससेयाव बिथांनि जिउआ उदालगुरिनिफ्राय गुवाहाटिसिम लाबोनो हायै जायो, थैया अभार गनायनि थाखाय। बिनि थाखायनो आं खावलायो गले गले जोंनि बर' माहारिनि गेजेराव लोंला जाला जाहाथे बेलागुर हुंनायाव जाहाथे बेबायदि खैफोद दाजाथों। आरो बेबायदि बेरग्रा मुवा एटम सोनानै गावनायजोंल' नङा, अबेबा अरखि बेदेरनानै जुमाय लोंलाबायनानै गथ' मानसिफ्रा जुदि साखाथियाव थायोबा, बिनि थाखायनो बेलागुर बे सावनायनि साखाथियाव मथा मथि गथ' मानसिफोरखौ 50सो मिटार बा फुटसोआव एसे गोजानाव 50 मिटारसो एसे गोजानाव जुदि दोननानै गथ'फोरखौ बे बेलागुरफोरखौ सावोबा मोजां जागोन। आरो मालाबा समाव जों उन्दै समाव जों खोनाबोदोंमोन, सोरबाया लोंनानै बे बेलागुर जानाय जायगायाव सोरबाया ओंखारस्लाबनो हाया, ओरैबायदि अर माने अबेखौबा सावनानै अबेया खामो, अबेबा मोनसेखौ सावबा अबेबा मोनसेयाबो खामफैयो हरखाबै। बिनि थाखायनो बयबो सांग्रां जानानै बेबायदि माखासे रंजा बाजा दिनखौ जाहाथे बारहोहरो, दुखुनि समा जाहाथे साग्लोबनानै दाफैथों। आरो लोगोसे आं खावलायो, दिनैनि समाव जोबोद बेबायदि बेलागुर हुंनानै बेबायदि गोदान बोसोरखौ बरायनाय, गोजाम बोसोरखौ बिदाय होनाय, थाखा फैसा खांनानै जोबोद पार्टि जायो। नाथाय बै समाव जोंबो मोनबोदों, आरो जायफोर लावखार दाहोना, दानि समावबो दङ लावखार दाहोनाया, नाथाय गोदोनि बायदि थोजासे लावखार दाहोना गैला। अब्लाबो जायफोर गोदान बोसोरनि मुङाव जाहाथे जेरै मन्दिरफ्राव दान होयो, थिग बेबायदि पार्टि जाग्रा मानसिफोरनो थाखा फैसा गोनां मानसिफ्रा जाहाथे आलु फारलासे, बेदर 10 केजिसो बा बेदर सेरसेबाबो दान होलायनो हायो। जुदि बयबो दान होलायोबा गामिनि रायजो राजाफ्रा उन्दै गेदेर गामियावनो गाजा गोमजा बेबायदि माखासे बेलागुर खुंलायनानै मोखां नायलायनानै गोजाम बोसोराव नांलाय खमलाय जेबो उन्नति जायै, सोरबाया गावजों गाव एना एनि, बेफोरखौ जाहाथे बावलायनो थाखाय
आरो गोदान बोसोराव गोदान थांखि लानानै गोदान रंजा बाजा मोनफ्रोमबो समाजनि खामानि मावनो थाखाय आखाइ हमलायनानै खामानि मावनो थाखाय बयबो जाहाथे मोखां नायलायनानै गावजों गाव आगान सुरनो हायो। बेफोरबायदि माखासे पार्टी बा गामियाव बेलागुरनि माखासे प्रग्राम लानायाव सोरबाया 1000 होनो हाबासो पार्टियाव थानो मोनो, सोरबाया 500 थाखा होबासो थानो मोनो। मानो थाखाय? जायफोर माहाजोन मानसि दं, सोरबाया आलु 10 केजि दान हरदो, सोरबाया माइरं हरदो, सोरबाया मैगं हरदो, सोरबा थाखा फैसा गोनां मानसिया बेदर हरदो, अब्लानोथ' बयबो गामिनि रायजो राजाफ्रा मोनजायो। दिनै जों नुदों जायफोर थाखा फैसा गोनां बिथांमोननिल' पार्टी, जायफोर थाखा फैसा गोनां बिथांमोनाल' थोजासे पार्टी। बिनि थाखायनो आं खावलायो जोंनि बर' माहारिनि गेजेराव एसे सोलायोबा मोजांसिन। सोरबाया बेदर सेरसे बायनो हाग्राया बायबाय, सोरबाया 10 केजि बायनो हाग्राया बायबाय, सोरबाया अमा मासे बायनो हाग्रा बायबाय, ओरैनोसो गारो। ओरैनोसो सोरबा गुबुन हारिफ्रा अबेबा माबा मोनसे प्रग्रामनो गुबुन हारिनि सोरबाफोर बियोबा 10,000 20,000 थाखा जोंनि बर' लिडारफ्रा हरो, गामिनि माहाजोनफ्रा हरो। गामिनि रंजा बाजा, गामियावनो मिनि खुसि माखासे गोदान बोसोरनि मोखां नायलायनानै अबेबा समाव गोजाम बोसोराव नांलाय खमलाय, सोरखौबा बुंथावै खोथाखौ बुंफ्लांबाय, सोरखौबा माबा मोनसे एना एनि जाफ्लांबाय, बेफोरखौ जाहाथे मोनफ्रोमबो गेना गोरोन्थिखौ गोजाम बोसोरजों बिदाय हरफानो थाखाय गोदान बोसोरखौ बयबो गोसो गोरबोजों गामिनि, जायगानि, गावनि गथ' गथायनि बयबो जाहाथे बेबायदि जुदि हेफाजाब होलायोबा, सोरबाया मोखां नायख्ल'नानै थानो गोनां जायो गोदान बोसोराव। सोरबाया बेदर सेरसे बायनोबो थाखा गैया, सोरबाया आलु सेरसे बायनोबो थाखा गैया। बिथांमोना बोरै गोदान बोसोराव बेदर सेदर जानानै बेलागुर हुंलायनानै बोरै पार्टी खालायगोन? सोरबाया बेमार सेमारजों साग्लोबनानै दं। बिनि थाखायनो आं खावलायो जाहाथे देग्लायनि बे बेलागुर, बे मागो दमासियाव जाहाथे हास्लाबाबा फैगोन बोसोराव जाहाथे गामिनि रायजो राजाफ्रा, सोरबा माहाजोना माइरं बस्थासे बानबाय, सोरबा बेदर सेरसे बायग्राया बायबाय, सोरबा आधा केजि बायग्राया बायबाय, सोरबा सेरनै बायग्राया बायबाय। बेबायदिनो जुदि जायफोर बायनो हाग्रा, बेबायदि जुदि ज' जालायनानै जमानो जुदि बुथुमोबा गामियावनो गोनां गैयै, थाखा फैसा गोनां बा गैयै बयबो समानै मोनजानाय जायो। सोरबा सेरनै, सोरबा सेरथाम, सोरबा सेरबा, सोरबा मासे, सोरबाया मैगं होनो हाग्राया होबाय, सोरबाया संख्रि बानलु होनो हाग्राया होबाय, सोरबा थाव होनो हाग्रा होबाय। बेबायदि जुदि खौसे जायोबा जोबोद जोंनि बर' हारिनि मोनफ्रोमबो, जेरै गोदोनि समाव दाहोना रुवाथि लावखारनि खाथियाव बेलागुर बे जलायनि सिगां मोनफ्रोमबो दाहोना रुवाथिनि लावखारनि खाथियाव गोरोन्थिफोर जाफ्लांदोंबा, गोरोन्थिफोर जुदि बुंफ्लांदोंबा, दाहोना रुवाथि लावखारनि खाथियाव आथिं आखाइ हमनानै दुगैस्रांनानै खुलुमनानै बिनि उनाव मोनफ्रोमबो जाहाथे गोरोन्थि बुंफ्लांदोंबाबो, गोरोन्थि जाफ्लांदोंबाबो, निदान सिदान जादोंबाबो लावखार दाहोना रुवाथिनि साखाथियाव मोनफ्रोमबो गावसिनि जि निमाहा बिनाय गेना गोरोन्थि बेफोरखौ मोनफुंगोन होननानै आसा खालामनानै बे माइहुंनि, बे बेलागुरनि खाथियाव आखाइ खबजोबनानै लावखारफोरनि जि बेलागुर दुगैस्रांनानै जेब्ला लगायो अब्ला बयबो आखाइ खबजोबनानै हान्थु खरायनानै बयबो गोसो गोथारै आसा खालामो गोदान बोसोरनि गोदान मिजिं, गोदान अनलायनाय, गोदान बयबो रुजु रुमु खौसे थानो हागोन होननानै आसा खालामो। गोदान बोसोरनि
रायनाय बुंनाय माबा मोनसे बुंफ्लांनायफोरखौ दाहोना रुवाथि लावखार बिथांमोननि जाहाथे गोसो गोरबोआव दा थाथों, समाजनि गेजेराव दा थाथों होननानै बे बेलागुर जोंनायनि गेजेरजोंनो दोहो दोहो जाहाथे थांफायो। थिग बेबायदिनो बयबो जाहाथे उननि समाव आसा खालामनो हायो। आंबो गोसो गोरबोजों आसा खालायो जाहाथे देग्लायनि बे बेलागुराव बेबायदि गामिनि रायजो राजाफ्रा जाहाथे हास्लाबाबा बेबायदि माखासे प्रग्रामखौ हास्लाबनायबो नङा देग्लायनि गाबोननि गेजेरावनो। बिनि थाखायनो फैगोन बोसोराव जाहाथे बेबायदि बयबो गामिनि रायजो राजा जाहाथे दैदेनगिरिफ्रा जेरै बैसागुआव गोनां गैयै बयनिबो न'आव हाबनानै मोसायो, बयबो बे मोसानाय थाखा फैसा दान हरनायजोंनो गामिनि रायजो राजाफ्रा फैलायनानै गामिनि रायजो राजाफ्रा बैसागुनि मागिनाय, बैसागुनि मोसानाय, बैसागुनि दान हरनायजों बयबो माखासे गामियावनो जानाय लोंनाय खालायो। थिग बेबायदिनो फैगोन बोसोरावबो जायफोर बायनो हानाय बायनो हायै ज' सोरबाफोर अनुदान होनो हानाय, सोरबाफोर अमा मासे होनो हानाय, सोरबा सेरसे सेरनै बायनो हानाया जाहाथे मागो दमासियाव बेबायदि पार्टिखौ खालायनो हायो आंनि गोसो गोरबोजों आसा खालामो। गिथावनाया जाहैबाय गारबोनाय समाव Ndfbनि उदालगुरि साबखाथियाव बेलागुर खुंनायाव गिथावना गुफुर हालामनि सासे बिर जोहोलावा थैनो गोनां जादों। उदालगुरिनि सासे बिर जोहोलावा जखम जानानै आघात जानानै देहायाव बिथाङा इसोरनि अननायाव गावनि आंगो लोगोफोरनि अनसायनायाव बिथाङा बासायो।